बयनिसिमबो गोजोन हामलायनाय जासिहरबाय खुलुमबाय बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव दासिमनि मोननैसो खौरां लाना फैदों नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। रायजोआव फिन सोमोनांथाव बुथारनाय जाथाय बे खेबाव सासे सुबुङा गोरबोआव थानाय गावनि बिसिखौनो बुथारदों। खोला कामरुपनि गरेमारियाव जादों बे बुथारनाय जाथाया। मिथिनो हानाय बायदिब्ला गरेमारिनि थागिबि आक्तार हुसेन मुंनि दुथाङा जुलिनि 6 दान उनावनो गोरबोआव थानाय गावनि बिसि शाहिदा बेगमखौ खास्रि बिस्रि बुथारदों। बिसि थाखानाय उनावबो आक्तारा गुबुन सिख्ला गोसो थोनायनि थाखायनो खास्रि बिस्रि बुथारनाय जाथाया जादों होननानै मिथिनो हादों। बाक्सा जिल्ला मुंख्लंआरि नखर आफादनि 3थि बोसोरारि जथुमा खुंफुंदों। बे मार्च दाननि गेजेरावनो 400सा मुंख्लंफोरनो नखरफायाव 5 लाख राङै होनो थांगासिनो दङ। बे बाथ्राखौ इएम राकेश ब्रह्म बिथाङा बुंदों। बे हाबाफारियाव इएम राकेश ब्रह्मजों लोगोसे बिटिआरनि बुंथिगिरि कातिराम बर' आरो मिरु मुंख्लंआरि नखर आफादनि आफादगिरि रिंखां बसुमतारी बिथांमोना बाहागो लादोंमोन। अरुणादय बिथांखिखौ लानानै आइजोफोरनि गोख्रों खुद्रिसारनाय बजालि जिल्लानि हलंबारियाव अरुणादय बिथांखिखौ लानानै गोख्रों खुद्रिसारदों आइजोफोरा। गोरिब सुबुंफोरनि थाखाय सरकारा होनाय अरुणादय बिथांखिनि मुङाव खायसे लुबैसुलाफोरा बिदों रां। बेनि हेंथायैनो गोख्रों खुद्रिसारदों हलंबारिनि आइजोफोरा। मुंदांखा देंखोगिरि जुबिन गार्गखौ बङाइगावआव हाबनो होआ आलादा कमतापुर रायजो दाफुंनो दाबि खालामनायखौ हेंथा होनायनि थाखाय देंखोगिरि जुबिन गार्गखौ दुलाराय कच राजबंसि फरायसा आफाद सुंद'यै आक्रासुवा बङाइगाव जिल्लायाव हाबनो होआ होननानै गोख्रों रावजों हुमखि होदों। आसामनि नगाव जिल्लानि बत्रदवा ओनसोलाव जिनाहारि खालामनो नाजानायाव आइजोआ हौवानि आथोनखौ गोबौ सुरिजों दानो। बे सोमोनांथाव जाथाया जादों नगाव जिल्ला बत्रदवा ओनसोलनि कदमनि पथार मुंनि गामियाव। मिथिनो मोननाय बायदिब्ला सासे आइजोआ न'आव हारसिं थाबाय थानाय समावनो सासे लंपदा रावबो गैयैनि खाबु लानानै आइजोनि न'आव हाबो आरो आइजोखौ जिनाहारि खालामनो नाजायो। आइजोआ गावखौ बासायनो थाखाय गोबौ सुरिजों लंपदनि आथोनाव दाननानै होयो। उनाव आइजोआ पुलिस थानायाव थांनानै कमप्लेन फाइलबो खालामहैयो। मेट्रिक आनजादनि गिबि सानाव आसामनि बरपेटा जिल्लायाव इंराजि सोंथि बिलाइ लिक जानाय जाथाया सोराङाव फैदों। बेजों लोगोसे मबाइलजों साफायनाय इंराजि आयदानि सोंथि बिलाइनि सावगारिया ससियेल मिडियायाव भाइरेल जादों। नाथाय आनजादनि सोंथि बिलाइ लिक जानायखौ थारलाय नेवसिगारदों सेबानि एग्जाम कन्ट्रलार नयन ज्योति शर्माया। बिथाङा बुंदों दि आनजाद जागायनायनिफ्राय 1 घन्टानि उनावनो फरायसाफोरा न'आव थांनो हायो। 1 घन्टानि उनाव आनजादसालियाव सासे फरायसाखौ जरजुलुमै लाखिनायनि खान्थि गैया। 10:55 रिंगायाव सोरबा फरायसाया मबाइलनिफ्राय सोंथि बिलाइनि सावगारि हरोब्ला बेनि बिबाना सेबानि नङा। फुंनि 8:55 रिंगानि सिगां सोंथि बिलाइ फोसाव जायोब्लासो बियो लिक जानाय होननानै नयन ज्योति शर्मा बिथाङा बुंदों।